मैगं फाननो फैदोंमोन देवबार हाथायाव आं सानसेयानो न'आव गैया जादोंमोन बेनिखायनो न'आवबो फन खालामबाय दङमोन 10ता बाजिसे गोबाव जायो दसे गैयियावनो बबेनिफ्राय लामाखै ओंखारबोनानै दा गोमाखो मिथिङावबो मानसिफोरा नुदोंमोन नागिरबाय गैया ओइ बोजोंबा लामाखै नुदों इखैबो गैया दा बबेखै थांखो बबेखै मा जाहैखो जेबो पात्ता गैला सोरबा अननानै नुबा जोंनो बे नाम्बारावनो जोंनो खोन्थाहरबानो जाबाय आइमोन आफामोन बाबुमोना आंनि मुङा जादों सुक्लेस्वर स्वर्गियारि आंनि एकदम फिसा हिन्जाव आंनि एकदम नेवथोनथार बेलासि स्वर्गियारि या माने दिनै ब्रेनाबो एसे अबेसे एकदम माने क्रेकआ एसे गाज्रिबो मेट्रिकनिफ्राय माने जालांदो आरो बे खुदियाया दिनै मैयानि तारिखआव माने 10 तारिखआव माने 10ता बाजियाव माने मानसिया गोमाना दोङो आरो दा ओंखायनो नागिरबाबो जों मोनाखै ओंखायनो बहाबा जेला मोनदो जेला मोनोब्ला खबरफोर मोनोब्ला जोंनिसिम माने खबरखौ हरिसो दै दिनै नागिरना आदामरा जालांदो जों कृषक मानसि मैगं थाइगं फानाब्ला जा रैखा गैया जाम्बा दिनसै होमबा बेयाव माने सन्देह जेबो गैया हारसिङैनो माने इयो माने फैदोंनो हारसिं अबेथिं थांदो अबेथिं माथो पात्ता गैयि जालांबाय मानगोनां बे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय रायजो राजा खौसे मोनसे खावलायनाय थायो मानो होनबा जोंहा बिनानाव सासे गोमाना दङ बिनानाव नामा केलासि स्वर्गियारि डिस्ट्रिक्टआ जाबाय धेमाजि जिल्ला जोंनि सिमेन्ट सापरि गामिया जाहैबाय बुरिमुरि 2 नं बुरिमुरि गामिनि बिनानावा जेरावखि थाया मानो जाहाथे बिनानावखौ नुसनबायदोंबा सोरबाफोर रायजो राजानिसिम खावलायहरनाय थायो सोरबा नुसनबायदोंबा सोरबा बिदिनो बबेबा लामा सामायाव लोगो मोननानै नुसनबायदोंबा बे जोंनि माबायाव खिन्था फोरमायहरनो हायोबा मोजां जायो बे बिनानावखौ जाहाथे जेरावखि थाया मानो रायजो राजासिम खावलायहरनाय थायो बे बिनानावखौ सोरबाफोर नुसनबायदोंबा बे बिनानावनि माबाखौ फटकखौबो हरनाय जादों बे फटकनि माबाखौ नायनानै सोरबाफोर नुसननानै खिन्थाहरनो हायोबा मोजां जागौमोन मैया 10 बाजियाव गोमानाय जादों 10 बाजिनिफ्राय बिथाङा गोमानायनिफ्राय हरसेयानो गोमानाय जाबाय दासिमहालागै जों नागिरबाबो मोननाय जायाखै माने सन्देहआवथ' दा सन्देहआ दा ओरैबायदि सन्देह माने दा नागिरनानै मोनिलाय दा जों माने बेबायदि सन्देह माने बबेबा आन्दायनानै थायलाबायना दं नामा एसे मानसियाबो एसे ब्रेना थिग नङामोन नालाय बेबायदि माबायाव सन्देह माने जों माने आन्दायलाबायनानै दं नामा साननानै दं दा गोसोआव माने सोरबा मोनखांबा अननानै जोंनो खोन्थाहरबानो जाबाय आइमोना